Lewat sini बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल स गाइस आं मोनसे खोथा इम्पोर्टेन्ट बाथ्रा बुंनो सानदों कि 15 नभेम्बर खालार खालि बेंगालरनिफ्राय मिस्टार मोहित दैमारिया फैदोंमोन आरो बिनि गेजेराव मोहित दैमारिजों लोगोसे साथाम माने गावजों लोगोसे साथाममोन माने सानै दंबावोमोन लोगोसे नुहु दैमारि आरो बिनि गेजेराव अमर दैमारि स बिथांमोना रङियासिम सफैबाय माने आसामाव सफैबायानो 18 नभेम्बर खालि माने ओइदिन खालि मनडे जायो मिथिबायना स बिसोरो माने सफैखांनायनि उनावहाय नुहु दैमारि आरो अमर दैमारिया ओंखाम जानो थांदोंमोन माने मोहित दैमारिया गावनो थाङाखै ओंखाम जानो बेखौबो लेंदोंमोन बाट अमर दैमारि आरो नुहु दैमारिया थांगोरबाय जानो बिनि गेजेराव बियो जाथ'वानानै थाबाय स्टेशनाव बिनिफ्राय जाखांनानै बिथांमोनहा नुहु दैमारि आरो अमर दैमारि मोनहा फैनानै नागिरफैबा बेखौ मोननो मोनासै स न'आव खबर हरबाय बिनि हिन्जावनि मुङा जाबाय कृपा दैमारि दायो बिनि हिन्जाव कृपा दैमारिया गोबां आलाय सिलाय माने नागिरगासिनो दङ होदावरि सोदावरि नागिरगासिनो दङ गुबुन गुबुन जायगायाव खबर लागासिनो दं आरो रेलवे माने रङिया रेलवे अफिसावबो थांनानै खबर लाहैबाय आरो रङियानि पुलिस स्टेशनाव थांनानै खबर लाहैबाय स गोबां जायगायाव खबर लाबाय नाथाय बेखौ मोननो हाफिनासै स बेखौनो दायो रायजो राजानिसिम मोनसे फोसावनाय होदों कि नोंथांमोना जुदि बे पिक्चाराव होनाय सुबुंखौ नुदोंब्ला प्लिज अन्नानै खोन्थाहर स गाइस पुरा डिटेल्सखौ खोन्थानोसै डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि बे मोहित दैमारिनि न'आ डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि आरो बिनि गेजेराव गामिया जाबाय जामुगुरि आरो बिनि गेजेराव पोस्ट अफिसखौ होनदों भैरबकुंड स गाइस नोंथांमोना सोरबाफोर बेखौ मोनथिखागौ जानांगौ मानो होनोबा एड्रेसखौबो आं बुंनो हाबाय डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि आरो बिनि गेजेराव पोस्ट अफिसआ भैरबकुंड आरो बिनि गेजेराव गामिया जाबाय जामुगुरि स बिनि हिन्जावनि मुङा कृपा दैमारि आरो बिसोरहा सानै हौवासा गथ' दङ देरसिन गथ'नि बैसोआ जाहैबाय 10 बोसोर आरो बिनि गेजेराव उन्दैसिना जाबाय 6 बोसोर स बिसोरनि न'खराव दायो गोबां खैफोद जानानै दङ जुदि सोरबाफोर नुदोंब्ला अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय आं बेखौनो बुङो आरो आं बेखौनो बे कृपा दैमारि आब'खौ मदद होनो थाखाय बे भिडिअखौ बानायनानै नोंथांमोनसिम दैथायहरनाय जाबाय गावनि समायखौ दोनथ'लायनानै स खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना नुयोब्ला खोन्थाहरबानो जाबाय मानो होनबा बे रङियाव थानाय माखासे सुबुंफोरा जुदि नुदोंब्ला स्पेसियेलि खोन्थाहरबानो जाबाय स थेंक इउ सो माच गाइस